नुदों मा सोरियो आमथिखा बाजाराव बेरायफैनानै सासे इउटुबार लोगो मोनदों। खुलुमबाय, दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायबाय। आङो दिनै दंफैयो आमथिखा बाजाराव। ओरैबायदि बिहिर जाना दं। आयं आयं आरे दिनैहाय लास्ट बर'दिननि बाजारनि भिडिअ लादों जों आमथिखा बाजारखौ। औ एसे लालांगोन। एकदमबारे हाय नुदे हायबानो नुदोब्रा मा सोरियो हायखौनो बुंनो लाजिबावबाय आरोखि। खम दामनि जुथाफ्राखौ नायलाबायनोसै, गोरिब मानसिफोर जाहैबाय दा जोंना। दाम गोसानियानोमोन, मालिक गैयिनि दामफोरनि आगारलाबायबाय। मालिक गैयिनि माने? मालिकआ बेखौ बुङो नालाय। औ। बिफानि बिलाइ? हौवाफोरनि एसे गिदिर गिदिर जायो 300, ओमफ्राय एसे फिसाया 200 माने मालिकआनो गोजान जायगायाव दंहै जाहैबाय। आं बेखौनो गाननोसै नामा रा? बेलाय माबायदिथो गाननो? नुदों नुदों ओरैले दख'ना बाजारजों हाबगासिनो जोङो। ओरैबायदि दिनैनो लास्ट बर'दिननि जागोन आमथिखा बाजारा। एसे दख'ना बाजार बस मानसियानो नुहुरलाया दख'नाफोरखौनो। नोंथांमोननो देखायगासिनो। नोंथांमोननो देखायजोबनो हानाय नंलिया, भिडिअआ गोलाव जागोन नोंथांमोननो देखायजोबनांगौबा। आरो आं ओरैनो सर्टकाट खालामनाय जाबाय। बेनो आमथिखा बाजारा। थांनोसै जोंबो, आरो दासो फैगासिनो दंबावो मानसिफ्रा। नुवाखै, हाबसुनो जायगाखौनो मोनलायलायो। मा? बर'दिनाव सिथावनानो लादों। लामार ओमफ्रायलाय नायगासिनो। ओरैबायदि हाबनो जायगा मोनलायलायखाया। दिनैथ' समबार, आमथिखा बाजारा बर'दिननि थाखाय लास्ट बाजार जागोन। आरो नोंनियाबो दं? मा नाम? एक्सट्रा कफि इउटुब चेनेलनि नामा एक्सट्रा कफि। निउस आपडेट, इउटुबारफोरनि निउस आपडेटनि भिडिअ लानानै फैयो आरो आमथिखा बाजाराव बेरायफैनानै सासे इउटुबार लोगो मोनदों। दे साबसक्राइब खालामलायबानो जाबाय आरो ना लोगोफोर। बर'जों बर' हेफाजाब होलायनांगौ। आंनिखौबो लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन बिथाङाबो, आंबो बिथांनिखौ डिसक्रिपसनाव होगोन आरो नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो। बिथांनिखौबो साबस्क्राइब खालाम जुदि खालामाखैब्ला ना, आरो आंनिखौबो थांनानै नैबे भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक दं, नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामलायनानै हेफाजाब होलायनानै जाबाय आरो ना। जोङो गावजों गाव हेफाजाब होलायाबा जोंखौ रावबो हेफाजाब होखायाना। दे एसेनोसै, साबस्क्राइब खालामथार।
डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौ बिथांनिखौबो दासो आमथिखा बाजाराव ब्लग खालामनो ओरैनो ब्लग खालामलाबायनायाव लोगो मोनदों बिथांखौ नङाला सिनायलायामोन जाहैबाय दे चेनेलनि नामा एक्सट्रा कफि ना EXTRACOFY नोंथांमोना सार्च खालामबानो डाइरेक्ट आंनियानो फैखागोन आरो जेखेना साइज नुयोदा आदा मैया लांनाया बिथांनिफ्राय लादोंमोन मैया जेकेटखौ औ दिनै गानना देखायजेनबाय फैनांगोन लोगोआलाय मादैमोननि दखानाव साबोन बायनानै थांनोसै जों बिथां आमथिखा बाजाराव बिथांमोननिनो मुंदांखासिन ना मा दखाना दा बे आदैमोननिनो टपसिन आरो बिरबल होनोला बयबो सिनायो साबोन हरसै आदै बैयो 30 थाखा लाखसा खननै जोंबो दा बाजार खालामखांबाय थांनो ओंखारबाय न'आव बेनो आमथिखा बाजारनि ओंखारनाय मेन रडना साबियाबो सिङावसो थाबाय नोंथां दिनै आमथिखा बाजारनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो हायोबा शेयार खालाम एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय